गिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गोजोननायखौ जासिहरबाय मानो होनोब्ला बिथांमोननि थाखायनो आं दिनै नोंथांमोनखौ लोगो हमनो खाबु होनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंना हरिसिंगायाव फैनाया दिनैनो फार्स्ट टाइम नोंथांमोनाथ' लोगो मोनना बोरै मोनदों खनसे होनखांबाय आंबो बिराद गोजोननाय मोनदों फार्स्ट टाइम फैदों आरो नोंसिनि अननाय मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बिदिनो इयुनावबो नोंसोर आंखौ थुलुंगा होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय थेंक इउ स' माच आरो आं नोंसोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आंहा इउटुब चेनेल मोनसे दङ लिना बसुमतारी अफिसियेल होननाय नोंथांमोना नायबायना नायाखै आङो एबार बैसागोआव मोननै एलबाम खालामनाय जादों नायदोंना बिदिनो नोंथांमोननिफ्राय आङो अरायबो थुलुंगा मोननायखौ आसा खालामो नोंथांमोननि अननायावनो जोंनि आवगायनायनि लामाया नोंथांमोननि अननायनि थाखायनो दिनै जिखिनि आगान होबोदों जिखिनि स्टेजआव दङ थेंक इउ स' माच गासिखौबो गोसोनिफ्रायनो आरो बैसागु बोथोरनि आरो खनसेबाव हामलायनायखौ बावहरबावनाय जाबाय गामि आंनि डिस्ट्रिक्टआ बाक्सा डिस्ट्रिक्ट गामिखौ मुवा पथार होनो आंनि नामा लिना बसुमतारी मिथिगौना मिथिया आंनि नामखौ हरिसिंगायाव फैनानै गोबां मोजां मोनबाय गोबां बिराद गोजोननाय मोनदों जायगाफोरखौ नायनानै गामि न'खरफोरखौ नायनानै मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों आरो जा समायना समायना मोसानो गोरों गोरों दंजोबखायो आंथ' लाजिनायसो मोनखादों गावखौनो गाव उन्दैनिफ्राय लानानै गिदिर मा बुङो आरो बिराद मोजां जादों हरिसिंगायाव फैनानै गामिफोरखौबो मोजां नांबाय नङा होमबा बोरैबा फैगौआव हरिसिंगानि बिहामजो जानो गोनां जायोब्ला जाफैगोन आंथ' फैखागोन फार्स्टआवनो रेडि जानो सेंग्राफ्रा जोंना एक्ट्रिसनि बिहामजो मोनबोसिगोन रेडि जानो रायजो बिनानाव लिना बसुमतारी जोंनिया बिहामजो मोनबोबाथ' हरिसिंगायावबो एक्ट्रिस जन्म जाबाय नङा होमबा गनायगोना बिहामजो मोनो दायो जोंबो बिनानाव लिना बसुमतारीजों लाइमोन सेंग्राफोरा मोसाफागोननो लाबा देन मोसासिगोन गासिबो फैनांगौ जों मोसाफानो जेराव दङ बेयाव थानानै मोसाफाजागोन